आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। ओमफ्राय आं माइ गायनो फैदों आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो आरोना लोगोफोर। जोंना आदाया सिनेमा नायगासिनो ना जों माइ गायनोसै आरोना ओमफ्राय इयो सिनेमा नायबाय थासिगोन आरोना इयाव अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोना गोदान चेनेल खुलिबाय आरोना लोगोफोर आं कपिराइट फैबाय थानायखाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि गोदान फाइनालि हाबजेनबाय आरोना माइ गायनो ओमफ्राय जों इखौ गायखादोंमोन आरोना ओमफ्राय दायोबो गायगासिनो आरोना ओमफ्राय नै साथामजों मन'ना लाखागोन आरोना फोथाराव माइ गायनाया जोंना साथामजों मन'जोबखागोन। आब' फैया न' हा अबाव थांद' माबायदि हाब्रुआ माइ गायनो आयै गोरा नोंनालाय माबायदि आइना माइ गायनाया हाब्रुआ माबायदि राखां इसाना गांनैल' माइ गायग्रायानो जोंना सानै एरबावबाय औ दहाय एसेल'मोन सिजौ दंफाङा जा मोजांखा हे हे गोलैगोनबो गाइखेर साजों निमखि लोंसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आरोना जोंनि भिडिअ bambu ạ? Hả? Bambu á? Ủa, đi vào phòng. Gila sulung nak kalian. गायखांबाय दाना नै जगासिनो दासो फैदों गोलोमबो हेबख'ना जालाया सासे ओइ माबा जादोंमोन खोमा एकदमबारे हाथाय एरगासिनो आरोना बेदर फाजा होदोंमोन दहायो मोनजाया मोनलोङा बेदर फाजा ओमफ्राय माबादों मा होनो लिथुसो मोनजादों गाइखेर साजों गाइखेर सा गोमो खाथानि फेद आरो हाजिरानि दरमाहा लायनो थांदों आरोना लोगोफोरनि लामाया जोंहा माबायदि भिउआ गामिखौनोथ' खिथादों आरो होनलायदो बेनि थाखायनो हाजिरा जानांगौ आरोना लोगोफोर बेनि थाखायनो हाजिरा जानांगौ आरोना सान्दुं गोसायाव बिखुं लामबाय था आरोना लोगोफोरनि